रायजोफोर मागो दमासिनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै मागोनि 1 थारिख बयबो जादो लोंदो रंजादो। नोंस्रा बेखौनो मागोनि भिडिअ लाबोआखै होननानै दावराव जाबाय थायो। मागोआ दिनैसो दा रायजोफोर, दिनैसो मागोनि 1 थारिख। जियानो नंदोला, बयबो जादो लोंदो रंजादो मोसादो दिनैनि दिनाव। गेदेरफ्रा उन्दैखौ बोर होदो, अननाय होदो, उन्दैया गेदेरनिफ्राय बोर लादो, मान होदो। आरो मागोनि मुङाव बयबो दान्दिसे खामानिफोरखौ दोनथ'नानै न'खरनिया न'खरनिजों टाइम स्पेन्ड खालामलायदो। मोनसा मोनसिखौ दोनथ'नानै बयनिबो न'आव हाबलायलायनानै फिथा सौराय जालायदो। मागो दमासियाबो जिहेतु बर'नि मोनसे फोरबो नालाय बयखौ बयबो गाजा गोमजायै फालिदो। बिदिब्ला बयनिसिमबो दे बिदिब्ला लोगोफोर जादो। हायोबा सोरबा फिथाफोरखौबो एसे करियार खालामनानै हरदो दे नैबे थफेरामनोबो। बे बारा जानायाव लोंनायाव गैयालै, आंसो दङ, आंनोसो हरनांगौ। खिन्था नोंसोरो दे आरो लोगोफोर, नोंथांमोना बै चिकेन चेनेलाव सानस'हायै गोसोखौ नायदोंना नायाखैब्रा? बेवहाय आं इरागदावनि राव होगासिनो दङ। अन्नानै नोंथांमोना बै चेनेलखौबो नायदो। बै चेनेलावबो गोबां इमोसनेल आरो कमेडिफोर थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबा मोजां मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बै चेनेलखौबो नायगासिनो दङ होननानै। लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो बे सोलिबाय थानाय एपिसडखौ नोंथांमोना थाबैनो नुगोन। बाय बाय लोगोफोर। दिया लोगोफोर, सानस'हायै गोसोनि एपिसडआव नोंथांमोना कमेडिबो नुगोन आरो इमोसनेल ट्रेजेडि समाजारि थुनफावथाय गासैखौबो नुजोबनो मोनगोन। जिहेतु मानसिफोरा गोबाङानो खायसे जायफोरा इमोसनेल नायनो लुगैयो होननानै बुङो, बिथांमोननि आरजखौबो लाखिनाय जाबाय। लाब्रा बड' कार्टुनाव सोजाफानो हायैलाय नोंथांमोननि सेराव गोदान सिरिज लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना नायगोन। दे लोगोफोर, दोनथ'नोसै। फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम, नोंथांमोननि न'खरनिसिम, बर' समाजनिसिम गासैनिसिम हेपि मागो दमासि।